आया दुगैनायालाय दुगैखांबाय माथो बेफोरबायदि अबस्थायावलाय मारै ओंखारलांबावनांगौ जाखोलै वारि मा जाबावनांगौ दाना माथो गामसाखौबो लाबोनो रोङासै सोरनाव बिहरबावनांगौ जाखो सासेयाबो दंना गैयालै आरो बेथ' गाज्रिबाबो खोनायालै गावदांनि फावा मा खालामबावनोब्रा ओइ गावदां गावदां ओइ गावदां ए माथो दंलै माथो खोनायालै बाथरुम सिङाव बोरै बेफोरबायदि लांदां दं थाबाय थानो हानोब्रा ए गसाय मा जाबावनांगौलै माथो बिहामजोआसो राव हरबाय माहाय थांखोब्रा बे गावदांनि फावालाय बिहामजोनावलाय बिहरनांगौना बिहरनाङा जाखोब्रा बेफोरबायदि अबस्थायावलाय लासिं सिंनो बोरै बिहरनांगौ जाखो लांथिया थियासो दङ आरो बेफोरबायदि थाबाय थायोब्लाबो इमारजेन्सि रुमाव एखेबारे आर्जेन्ट एक्सिडेन्ट जानानै फैनाय सासे अपारेसन खालामनांगौ होनहरदोंमोन बेखौलाय ओमफ्राय मारै खालामहैनो हानांगौ जाखो जानाय नंला बिहामजोनावनो बिहरनांसिगोन ओइ बिहामजो लिपिका माबालाय आइ आंनो थावेल गांसे लाबोलाय गंसे स्कुटि बायनो हाबायलै नोङो मालायफोरनो रुम भारा होयै एसेबां खस्थ'यै फैसा जमा दोनथुमनानै बेफोरबायदिजों मारै जानांगौब्रा आयै मागोना नोंखौ सिगांनि हिनजावा गारनानै खाराखैलै खामायनो रोङा दामायनो रोङा एखे खुगायावल' फेक फेक नाङो ओंखायनोथ' सिगांनि हिनजावा गारनानै खारबाय खोमालै आंखौ दाथ' लायफिननोबो हाया मानोबो हाया मा खालामनो गोदानखौनो फथायनानै लानांसिगोन आङो र' बे फाग्लि रुम दारा थानो फैनायखौनो फथायथारनानै लानांगोन आङो आयु माया गादामलिया गोदान स्कुटि बायलायलायदों माथो आयु जानाय नंलाहाय बे फाग्ला सासेथ' लहासिङाथ' मा जेबो खामानियावनो फैखाथारला बियो बे गादामलाखौनो फथायनांसिगोन बायदिसो मोनबाय आङो राखावसि नों बेफोरबायदिनो माबा मोनसे खालामथारनांसिगोन नोङो गासिबो सासेजों जाखानाय नंला गादामलाखौनो फथायनोसै नामाथाय बै फाग्लानियावथ' माथो माबायानो गैयाबाल आयु बेसेयानो फैसाखौनो लांजोबो बेसे गिबियानो बेवहाय आंनो फैसाखौनो मोननानै साजानो गैखाथारला नैबे गाथामफ्लायाबोथ' हिनजाव गाननाय खाजानाय ना खमनि गानखांनानै दङ बियो बिनि गानखांनाय सोलेरखौ लानानैनो आं माबा मोनसे गिदा गिदि खालामनानैनो आङो बेखौ माबानानै बब्रायथारनांसिगोनहाय आयु दिनैबो माने आदा गादामला होनाय थादोंलै एखेबारे गोसोखौनो बोरैबा बोरैबा मोनलायलांबाय आं एखेबारे साथि मोनलायथारनाय औ बिनानाव आयु सिथोबा बिनानावसो होनलायबावदों जायाफ्रामा मानो बिनानाव होनांगौ जाखोसै आयु सिथोबा माबा माबि आरिया मा जाखोलै बे माथो बिनानावसो होननाय ओंखारलांबाय खुगानिफ्रायलाय आदा स्कुटि गोदानालाय बेसेबां लानाय माबालै गैया 75,000ल' आयु माला जा मोजांखाहायबा कालाराबो जा मोजांखा ओमफ्राय बबे शरुमनिफ्राय लाबोनाय नोंलाय माबालै बे जोंनि लाथिख'पारा सकनि बे गेमस्रि दखान होनायनिफ्राय लाबोदोंलै गेमस्रि शरुमनिफ्राय आयु माला जा मोजांखा आंबो बे गेमस्रि शरुम होनायावनो थांनो नागिरथारदोंमोन ओमफ्राय गैयाबा आंना फैसायानो जमायनायानो जायाखै आदा आं सालायलायनो नामाथाय मा सालायनायनो सालायजायो सालायजायो आयु माला जा मोजांखाहायबा फाग्ला गाथामलाया आंनि मालखौसो दोनथ'नो नागिरदों माथो आया बिबुरा जानाय नङालै लहासिनि मालखौसो नोजोर होनो नागिरदों माथो बे फाग्ला गाथामलाया स्कुटिसो लाबोनानै होफैगोन ना माखोलै बेलाय जानाय नङालै दे सालायनायनिबा लामाथिं सालायलांनो हागोन दे र' एसे गोलैफ्लानानैनो माने बोरैबा एखे माबानानैनो हरखां गोलैबायसो नामा नोंलाय मा खामानि बियो मा खामानि मा खामानि मा खान्दा खुन्दु गाननानै बेफोरबायदि नोंखौनो हाबपेन्ट गानसेयाखैमोन आङो दख'ना गाननानै थाबानो जायो नोङो आयै नुजाथारसै हनै मा बेबि नों बेवहाय औ आं बेवहाय ओमफ्राय मा फाव बियो मा हो मा गोरलैला गोरलै मा देखायनो नागिरनाय बियो हो बेफोरबायदिजों मा जानांगौ हो
बायदि जि मोनलाजोबनानै थायो नालाय बोरैबा हमहैनानै बोरैबा बेलथाय लाङाखै बे नोंसो दा गादामब्ला जाहैबाय दा नोंना गावनि बिसिखौबा बेफोरबायदि खोथा होनबोनो हाया नोङो बिसिनि खाथियाव थाङोबा एखेबारे दाउसा फिसा बायदि जाहैगोन ओमफ्राय गुबुननि खाथियावबा मोसासो बेनिबा लासिंसिं बे गादामब्लालाय माथो दाय जावलायखो बेहालाय माने आंनि स्कुटि माबा गावनि स्कुटि गोदान लाबोनायखाय आंखौ सालायनो होनो सोंनायखाय होनो नागिरनायानोलाय नोंहालाय ओमफ्राय माने बेफोरबायदि होनांगौ जाखो मालायखौलाय नोंखौथ' मैगंसो लाबोनो होदोंमोन आङो ओमफ्राय मैगंखौ लाबोलासिनो मानो बिबार लाबोलायखो लाबोबायब्रा बिबार लाबोनो मोना होनबा औ बे बिबारखौनो जानानै उदैया बुंनानै थागोन आंना मूर्ख ओंख्रियावनो सिगां ओंख्रिखौनो लाबोआ माबा बिबारसो लाबोलायबाय खर'फ्रानो गाज्रिसो नामाथाय बेना जाबायसै दे आं स्कुटि गोदान लाबोनाय दिनाव नोंसोरलाय मानो बेफोरबायदि दुम दाखाल दावराव जानांगौब्रा दावराव खालामनांला लोगो दावराव खालामनांला सिरि थादो दे मोनफिननांगौना आंनियाव दङलै आंनाव दङ आंनिखौ लायबानो जाबाय मालै गादामब्ला नों आंनि मालखौ बुरखायनो नागिरदों नामा हो बिदि नङालै नोंथां नों दा बोरै लायस्लाबनो हास्लाबबावनोब्रा दाथ' नै 12था बाजिनाय बारलांबाय दा मैगं दखानिफ्राबो थांजोबसिगोन ना आं जेरावखि लाया आंनि खोथाब्रा बियो नोंहा बेफोरबायदि गेजेराव हाबसोबाय थानाङालै गादामब्ला मिथिबाय मूर्ख नुबाय नोंथां थांबायसो बे मानो सिख्ला मानसिखौलाय रागा फोजोंबाय थायोब्रा नोंलाय सिख्लाफोरखौ रागा फोजोंनो हामानो साला बिखौ गादामब्लाया आंनि मालखौसो नोजोर होगासिनो माथो जानाय नंलालै बेनिफ्राय रुमनिफ्राय माबार ओंखारनानै गुबुन जायगायाव रुम भारा लाहैनांसिगोनलै नङाब्ला बेयो आंनि मालखौसो गथायथारगोनलै फाग्लाया नुनायावनो बेखौबो माथो गांसो गोरलै जाग्रा मोसौसो बायदि नुबायलै आयै आंखौ निमाहा होदो नोंसोरो आंनि थाखायनो जेब्लाबो खैफोदाव गोग्लैयो नोंसोरो आंनो सुनि आयै आंनो सुनि आंनि थाखायनो गासैबो सिलिंखार जालांजोब्बाय फिसा नाङा दे नाङा नों मानो बेफोरबायदि सानबाय थायो नों बेफोरबायदि सानबाय थानानै दुखु जाबाय थायोब्ला जोंबो दुखु जाफागोन ना औ बिब्दि नोंलाय मानो बेफोरबायदि सानबाय थायो फाग्लिनाय बेफोरबायदि साननाङाहाय बेफोरबायदि सानबाय थानाङा माखौ बेफोरबायदि सानबाय थायो नोंलाय बेफोरबायदि सानबाय थायोबा बोरै जानांगौ जाखो देहाखौ नोङो मोजांसो जोथोन लाखिनांगौ आरो मानो बेफोरबायदि साननांगौ नोङो नुबाय बाजै नुबाय आं माबायदि सुबुंखौ सायख'नानै लादों आंखौ बेफोरबायदि जानायावबो जोथोनखौनो लाफायाखैनो बेफोरबायदि सुबुंखौ मोननायनि सिगां आं मानो थैयाखैमोन थैनानै थांबाबो मोजां जागौमोन आङो खमसेखमनो सोंफैनो हायोमोन ना बियो आंखौ माब्रै दं माब्रै गैया बेफोरबायदि माब्रै जादों लोंदों मा खालामनानै दं बेफोरखौनो सोंनो फैनांगौ ना बियो नै आगै बेफोरबायदिखौ सानबाय थाथारनाङा बेफोरबायदिखौ सानबाय थाबा खर'सो गाज्रि जागोन मिथिबायना बेफोरबायदिखौ सानबाय थाथारनाङा मालाय जोथोन लानो फैयाखै आरो नोंहालाय मानो बेफोरबायदिखौ सानबाय थानांगौ जाखो बेफोरबायदिखौ सानबाय थाबा जाम्बिसो जालांगोनहाय नोङो खोनाबायना नाङा बेफोरखौ सानबाय थानाङा आयै आं जाबायदि गोरोन्थि मावबाय आं बे गोरोन्थिनि साजाखौ मोनगासिनो आयै जेबो नंला फिसा मानो बेफोरबायदि सानबाय थादों नोंलाय बेफोरबायदि सानबाय थानांला दे जाम्बिनो आबौ गान्दला होजों फैसाय औ आबै फिसा बिउटि फिसा नै आबौ गान्दलाखौ नाहरलाय नोङो आबौ गान्दलाथिं नायनानै आबौ गान्दलानि मोखांखौ नायनानै नोङो गावनो स्ट्रं जानांगोन फिसा बेफोरबायदि दुखु खालामबाय थाबा जानाय नङाना सुबुंफोरखौ बेफोरबायदि जाय सुबुङा सोलायनो रोङा बेफोरबायदि सुबुंफोरनि खोथाखौ सानै नोङो दुखु जाबाय थायोब्ला जिउआव माब्लाबाबो नोङो दावबायलांनो हानाय नङा फिसा नोङो बेनिखायनो नोङो बेफोरबायदि साननायखौ ज्राब गारनानै नोङो दिनैनो ज्राब गारनानै आबौ गान्दलानि मोखांखौ नायनानै दावगालांनो सोलोंदो फिसा मा सोर बियो आयै बिउटि फिसा नोङो 5 बोसोर बोरैबा लोमजानानै थानायाव नोङो जेबो गावनि गासिबो खोथाखौनो गोसोआव गैयामोन फिसा नोङो बेयो नोंनिनो फिसाज्ला फिसा मा आंनिनो फिसाज्ला
फिसाखौनो सिनायनो हायाखैसै। आयै मानो गाबबाय थादों नोंलाय नों गाबनाङालै आयै नों गाबबा आं दुखु मोनोना गाबनाङा आयै गाबनाङा खोनाबायना बिउटि मादैया थिगखौनो होनदों खोनादों नोङो गुबुननि खोथाफोरखौ बांद्राय सानबाय थानांला बिसोरनो नोंनि खोथाखौ सानाखैबालाय नोंलाय मानो बिसोरनि खोथाखौ साननानै इसिबां टेनसन खालामबाय थानांगौ एसे गोसोखौ फ्रि हगारनानै हो मोनथिबायना एसे गोसोखौ फ्रि हगार आरो गान्दलानि खोथाखौबो सान नोङो नों बेफोरबायदि दुखु जाबाय थायोब्ला गान्दलाया मा सानगोन गान्दलानि गोसोआव मा मोनगोन खोनाबायना बिउटि ओंखायनो नोङो दुखु जानायफोरखौ एसे खम खालाम दे बेनोथन बाजै खोनाबायना आं आंनि फिसाखौनो सिनायनो हायासै दिनै आं गावखौनो दिनै सासे बिमा जानानैबो फेलें जानाय मोनबाय बाजै मा खालामबावनो आङो सिगाङाव आङो सासे मोजां फिसाजो महरै फेलें जाखाबायमोन नाथाय दायो आङो सासे बिमा महरैबो फेलें जानाय बायदि मोनबाय आं गावखौनो हे आनान गसाइ आं मा खालामबावनो ओइ फाग्लि जेबो जायाखैहाय दाबो जेबो जायाखै नों माखौ एसेबां दुखु खालामबाय थादों बेबायदि दुखु खालामनाङा